बे समाव फिन आरोबाव राजखान्थियाव आगान होदों BoNSUआनि सोद्रोमाफोरा नोंगौ गोलाव समनिफ्रायनो बे समाव BoNSUखौ नागारनानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव गोबां जगदान जाफैबाय थादों। जेसेबांनो बिसायख'थिया खाथियाव सफैदों एसेबांनो BoNSUनि सोद्रोमाफोरा साफा साफा BoNSUखौ एबा BoNSUनिफ्राय गुगालांनानै UPPL राजखान्थि थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय आथिखालनि BTR सरकार एबा UPPL थामहिनबा UPPLआवहा जगदान जाफैनायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो फिन आरोबाव दतमा ब्लकआव फैनानै गासै सा 13 सोद्रोमाफोरा दिनै प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों। थामहिनबा आथिखालनि NDAनि बिजाथि 1 नं क'क्राझार लकसभा एबा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि NDAनि बिजाथि थामहिनबा UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहा होनांगौनि सार्थआव दिनै BoNSUखौ नागारनानै BoNSUनि स्पर्ट्स सेक्रेटारि बिथाङा UPPL दोलोआव जगदान जाफैदों। बिथांजों लोगोसे आरोबाव गासै सा 13 BPFनि सोद्रोमाफोरा BPFखौ नागारनानै दिनै UPPL दोलोआव जगदान जाफैदों आरो बे जगदान जानाय हाबाफारिया दतमा ब्लकआव जादों आरो बे ब्लकआवहा बिथाङा एबा बिना गयारि UPPLनि दैदेनगिरि बिथां बिना गयारि बिथांनि नुजाथिनायाव गासै सा 13 BPF दोलोखौ नागारनानै दिनै UPPL दोलोआव जगदान जाफैदों। जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोन्दों बे हाबाफारियावनो बिना गयारि बिथाङा नुजाथिफैनायजों लोगोसे बिथांमोना साफा साफा BPFनि मददगिरि आरो BPFनो मोनसे समाव भट होबोनानै BPFखौ देरहा होबोगासिनो दंमोन। नाथाय बे समाव BPFखौ नागारनानै दिनै UPPL दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव रोखा नुना मोननाय जादों। बे समाव बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै आथिखालनि प्रमद बर' बिथाङा ओनसोलनि जौगानाय सोलोंथाइनि जौगानाय सुपार 50 बायदि बायदि मिशन फोसावनानै खामानि मावनाय बायदि बायदि बिथांफोरखौ मोजां मोननाय बा बेफोरखौ मोजां मोननानै बे थांखियावहा बिथांमोना UPPL दोलोआव जगदान जाफैनायखौ बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायो। खावलायनाय जाहैबाय बिथाङा जाहैबाय BoNSUनि स्पर्ट्स सेक्रेटारि बिथांखौ गांसे आर'नाइखौ फाननो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथाङानो जाहैबाय BoNSUनि सेक्रेटारिमोन। बिनि उनाव दङ जों खावलायनाय जाहैबाय बिथाङा जाहैबाय BoNSUनि स्पर्ट्स सेक्रेटारि बिथांखौ गांसे आर'नाइखौ फाननो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथाङानो जाहैबाय BoNSUनि सेक्रेटारिमोन। बिनि उनाव दङ जों